Hello everyone, बरायबाय दिनैनि गोदान भिडिअआव दायो आङो साउथ फिल्मनि बिलन बायदि एक्ट्रेस सिस्टार गेमस्रि दैमारिजों ए टु जेड रायलायहरनोसै नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नायलांफादो मा रायलायहरनाय जायो दा सिस्टार गेमस्रि दैमारिया बुंदों जाहैबाय दासिमबो माने बिनि सायावहाय माने हामा मोनग्रा मानसिफोर दंबावो जाहैदों थेवबो माने खाथियाव लोगो मोनलायोब्ला फेस टु फेस लोगो मोनलायोब्ला माने बावगारलायो जाहैदों मोजां मोनो जाहैदों दा आङो ए टु जेड रायलायबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों गासैखौबो खोनासंफालांदो आरो बेजों लोगोसे भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो थाङाखै बर'आवनो दङ आच्छा ओमफ्राय माला फैफिनगोन बैसागुनि सिगां ओमफ्राय मैया जिसिबि सालायलायनाय नुदोंमोन आं सिस्टारखौ हायो माथो सालायनो हायो हानायालाय मोजांबा खबरा मोजां बर्थमान ओमफ्राय मारै मा जायगाफ्राव बेरायखो ओरैनो बेंगालराव बेरायनायाथ' बिराद गोजान ना लामाया बिराद गोबाव लादों सानसे लाखायो माबा बेरायखो जोङो वन्डारला थांबाय ओमफ्राय माइसुराव थांदोंमोन मैयायो आं नुदोंमोन बे बिगोल्सनि माबायावबो नुदोंमोन आं ओमफ्राय बृन्दाबन थांनो सानदोंमोन ओमफ्राय थांनाय जायासै मोनाबाय बे बिगोल्स मोननावनो हाबबायना ओमफ्राय उनाव दावसाव हरलायलायदों बिसा नाङा होनबाबो जि मोजां बिसिनि जायगाया बिराद ना सा मोनो दिंखिया खाबोदो थास' बिबार थास' माबा माबि खाबोसोदो बहुत ना मोनखायो बिसिनिथिंजाय आं नुबाय थाखायो बिनि चेनेलाव होबाय थानाय नुयो आङो बेरायहैनोसै सिखाराखैयानो आङो साउथ फिल्मनि माबा बायदि नुनाय होननाया बरिया जादों दा फुरा माबा जागासिनो दङ दा ट्रेन्डिं जागासिनो नामा फुरा ट्रेन्डिं जागासिनो गोबावथार जाबायमोन 7 मास गाहाम जाबायमोन आं मिउजिक भिडिअ बानायो साउथ फिल्मनि एक्टर बायदि ओमफ्राय नेक्स्टआव मा भिडिअ लाबोगोन जेनेबा मा एलबाम लाबोगोन नेक्स्टआव नैबेखौनो आङो 1M जानायखौ नेगासिनो दाथ' नै अलमस्ट 9 लाख जासिगोन गाबोनफोरनो थांसिगोनदां गाबोनफोर थांबा समफोर होनसै थांखु थेमा होननाय आदा फैलाजों आंजों आं नुदों आङो माखासे माबाफोरखौ एसे सर्ट होलाबायदों माबाफ्रा बेखौ होगोन आरो ओमफ्राय मेहेर ब्र'बो दं दा ने फैखोना माथो दङ इयो उन्दुगासिनोसो सिखाराखै जों गासिबो सिखाराखै मैया लेट जाबायना मोनफैनायाव गोबाव जाबाय बेखायनो कल खालामदोंमोन बेनोबो थिखा रोङाखै उन्दुगासिनो हंख्रदगासिनोसो बियो खोनाफैलायलायो बेहालागै नियावबोलाय मजबुतखा ओमफ्राय मिथिया फैफिनबाय नामा एक्चुअलि जों दाख्लैनो 2 तारिखाव साथामजों एखे खामोन टिकेटफोरा फैनाया आरो ओमफ्राय आं शुटिंआव बिजि थाबायना ओमफ्राय आंना एसे लेट जाबाय ओमफ्राय आं होनबाय कि नोंसोर सानैनो थांग्रोदो होननानै बिसोर फैग्रोबाय आरो 2 तारिखाव ओमफ्राय आङो शुटिं फोजोबनानै 6 तारिखाव फैबाय आरो बे शुटिंआ थांखु थेमा मोन नामाथाय ओमफ्राय आलुआं बेखौबो खालामदोंमोन ना नोंना खाफाला मोजांथारलै दाउ मोनबोनायल'थार नोंना खाफाला नंगौ दा जेराव थाङो आङो दाउल' हरो आंखौ बहुत मानसियानो अनग्राबो दोङो हामा मोनग्राबो दोङो ना अनग्रा मानसियानो थायोलै सिस्टार माथो खालामनो मानसिया बिदि थायो आरो बांसिनानो आंखो लोगो मोनियाव माने अना ओमफ्राय जे लोगो मोनबाय आंखो लोगो मोनबा माने आंखो इगनर खालामनो हाया खोमा ओंखायनो दाउ साव मोनबोबाय थायो आं बहुत नुयोथ' माने खायफा बायदिया माने गोजाननिफ्राय हामा माने मोजां मोनना इदि जायो आरो बेनोथ' ओमफ्राय खाथियाव लोगो मोनबा मोजां मोनसिगोन फेस टु फेस लोगो मोनबायथाय बावगारबाय आरो इदि फ्राय खिन्थु बांसिनानो मोजां मोनजोबखानायखाना सिस्टारनाबो दा जों ओरैनो आन्दाज खालामनो हाखायो चेनेलफ्रानोथ' नायदो फटाफट जालाङो भिउसफ्रा बहुत अनसायोना बेनोथ' होननांसिगोन आरो अननाय होननानै एक्सेप्ट खालामना लानांसिगोन आरो ना दा माथो खालामबावनो
बावदोसोमोन आङो नों होननायखायसो गोसोआव फैबावबाय दाउल' मोनो होननायखो मोनमारथ' आरो दाउल' हरफामारो नंगौथ' दाख्लै बल खेलायाव फैलाबोथ' नुदों आङो औ बेयावथ' आयौ जि आं बुंबाय नाङा होननानै होमबाबो हरथाबबाय आरो जि गोदो दाउला खासि हरदो मेरला दंखायो न'आवबो इसा औ मेरला बेखायनो हरनो हादो आरो औ मेरला दंखायो ओमफ्राय फ्रायहिन गोसोखांबाय थाखायोमोन ना बे मानसियाबो औ मोजां बियो मोजां दे निसाना आं मोजां मोनो एकदम हाबायाव लिंहरजागोन औ थांगोन औ ओमफ्राय बाखि खबरफ्रानोथ' गासिबो मोजांखा ओमफ्राय मोजां इण्डियानि बागै आउट अफ कान्ट्रियावहाय थांनो टारगेट दं नामा सिस्टारालाय जेनेबा दाख्लै जोङो बे मिथिजों आंजों दिल्ली थांदोंमोन ना बेयावहाय इन्टारभिउ दंमोन जोंना बे जोङो इउरपआव थांगौमोन आरो आतसा बेलजियाम नेदारलेण्ड सुइजारलेण्ड बिदि थांगौमोन आरो ओमफ्राय बे भिजायानो बिराद टाफथार मोननो थाखाय इउरप भिजाखौ ओमफ्राय उनाव दाबो फैयाखैमोन ओमफ्राय दाख्लै रिजाल्ट फैदों आरो ओमफ्राय बेयावहाय माने खेबसे आरो रिक्लेम खालामनायनि फैदोंमोन दा खालामथ'नाय जायाखै आरो मोनगोन ना मोनलाथाय मिथिला बेखौ मोनाबा मेयाव थांसै बैसागो जोबनानै बैसागोआव बिराद प्रग्राम दंना बेखौ फोजोबखांनानै रेस्ट लायनोसै बालियाव इण्ड'नेसिया आतसा ओरैनो बैसागुआवहाय चिराङावहाय प्रग्राम दं नामा सिस्टारनालाय जेनेबा औ दङ आंना 15निफ्रायनो स्टार्ट आं 13आव थांगोन नालाय 15 18 19 23 26 28 दङ चिराङावहाय ओरैबा मायाव गोलैदोंलैबा चिराङाव 18आव दङ माबायाव मा नाम मोनलाय लादांगुरियाव आस्सा जोंनि साखाथियावनो माथो बिदिबा लादांगुरियाव 18आव आस्सा खोनाखाबाय आंनि चेनेलनि दारै सिस्टारा माने लादांगुरियाव फैगोन आरो ना जायफोरा लोगो लानो गोसो लोगो लाहैनो रेडि जादो लादांगुरि खाथियावनोखा ओमफ्राय सिस्टारनावहाय आं मोनसेसो सोंहरनोसैलै जेनेबा दुबाइयाव थांनायावहाय फ्लाइट माबाफ्रा बेसेबांसिम थाङोथाय जेनेबा बेयो गावनि सायावसो दिपेन्ड खालामो माने दुबाइयावथ' थांबा बिराद एक्सपेन्सिभ आरो ना गारि भाराफोराबो माने बे दुबाइ मोनहैखांनानैबो नों जुदि टेक्सिफोर लायोबा बिराद माने एक्सपेन्सिभथार ससे लामा थांबानो 5,000सो लाखायो आरो बिदि ओमफ्राय गावनि सायावबो दिपेन्ड खालामो नों जुदि हटेल दामियाव थायोबा अभियासलि बारा थांगोन नङा बाजेटआ जुदि नोङो खमैबाबो बिसिनियाव 10,000 15,000 जाखायो माने पार डे आरो हटेलनिया ओमफ्राय नों जुदि बेनिख्रुइबो बारासिनाव थानो गोसोबा आरो बाजेटआ बारा थांलायबाय बेबायदि आरो जिएसटि इनक्लुड जानानै बारा जाहैयो थाइलेण्डफ्राव एसे खम थाङो जाहैबाय ना थाइलेण्डआवबो माने थाइलेण्डनिफ्राय कम्पेयार खालामोबा दुबाइयाव एक्सपेन्सिभसिन थाइलेण्डआथ' खमसिन खिन्थु थाइलेण्डआवबो खम थाङालै मानसिफ्रा ओरैनो होनो बै भिडिअफोरावबो ओरैनो होनो थाइलेण्डआव थांबा थिप खमावनो जायो बाट बेबायदि नङा होमबाबो एसे एफर्डेबल प्राइसआवनो मोनो आरो हटेलफोरखौहाय खिन्थु नोङो जानाय लोंनाय थानाय बेरायनाय थाङोलै फैसा बाहेराव थांबा थाङि नङा आउट अफ कान्ट्रियाव थांब्लाथ' आरो माथो होनबावनो दा खिन्थु खम नालाय एसे फैसानि भेलुआ बेयावहाय बारा थाङा आरो एसे इण्डियानिफ्राय खम ने इण्डियानिफ्राय 2.5 थाखासो जायो नामा आस्सा बिदि आरो मोजाङानोथ' जायगाया बहुतनो आं नायदोंमोनलाय ओमफ्राय ओरैनोथ' बाखि खबर गासिबो मोजांखा मोजां ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लाबोबावदो एलबाम मिउजिक भिडिअ दा नायनोहाय एक्साइटेडखा नालाय बयबो ओमफ्राय दा गोजोननाय थाबाय सिस्टार माने डिस्टार्बसो खालामहरनाय जालायलांबाय जेबो नङा दे बिदिब्ला सिस्टार दे दे थेंक इउ स' माच दे थेंक इउ बाय